खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 3 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जोबोद गोरलैयैनो गोसो बायगोन, गुबुननि खोथायाव फैगोन, मावनांगौ खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। वृष राशि साख्रियाव बिबान जौगागोन, मावख'आव खामानिफोरा बांगोन, नखर आरो खामानिखौ समानथियै लाखिनायाव जेंना सोमजिगोन। मिथुन राशि मावनो लानाय खामानिफोराव हेंथा नुजाथिगोन, आगान सुरब्लाबो थांखि फारसे सौहैनाय नङा, गोसो मेलेम मेंग्लिगोन। कर्कट राशि इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन, देहायाव बायदि जालु जाला सोमजिनो हागौ, साना गोब्राबै बारगोन। सिंह राशि सिगां समाव मावनाय गोरोन्थिखौ गोसोखांनानै गोसोआ गिखांगोन, मावनो दांनो गोसो जानाय नङा, जेंना गोनां सान। कन्या राशि फंबायनो सुखु होनो हागोन, नखरनि सुबुंफोरनो गोदान सि जोम बायनानै होनो हागोन, गेदेरफोरनि बोर होनाय मोनगोन। तुला राशि फालांगि खालामनाय समाव मोजां लोगोखौ सिनायनानै लानांगोन, नोंथांनि साखाथिनि सुबुङा नोंथांखौ फोथाय खेबस' खालामनोबो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। वृश्चिक राशि गियानि गुनि सुबुंफोरजों लोगो हमनो खाबु मोनगोन, बायदि मोजां बाथ्रा सोलोंनानै लानो हागोन, गुबुनखौ थुलुंगा होनो हानाय सान्थौआ गोसोआव जायगा लागोन। धनु राशि सिगाङाव मावनाय दायनि थाखाय साजा मोनगोन, गुबुनजों नेवसिजागोन, गावनि फारसे लाजिखांनाय मोनगोन। मकर राशि जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो मोजां सान, नखराव माइनाव साफिगोन, गथ'सा जोनोम जागोन। कुम्भ राशि साख्रिनि मोजां रादाब फैनो हागौ, नखरनि बयबो रंजाखांगोन, ओनसोलाव मुं गोसारगोन। मीन राशि लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन, खाथि सोमोन्दोनि सुबुङानो थगायनो हागौ, नांगौनि बारा रावखौबो फोथायैया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। हेल' रायजोफोर, बयखौबो खुलुमबाय। दा बे समाव आं दंफैयो क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय दा रेम्प। दा फैदो बिदिब्ला जों फुजा बोथोरावहाय बे दा रेम्प मलावहाय मा गानग्रा जोमग्रा मोनो, मा ब्रेन्डनि गानग्रा जोमग्राखौ जों गाननानै गावखौनो समायहोनो हायो, फै बे समाव जों नायनानै लानि बेवहाय मा ब्रेन्ड मोनो दा रेम्पआव। दा नोंथांमोननियावहाय बे दा रेम्प मलावहाय मा ब्रेन्डनि ड्रेसफोरखौ मोननाय जायो? बेयाव जोंहाय W, अरेलिया, विवा, रोंगृति मोनगोन आरो कुर्तिफोर, ओमफ्राय बेटनिकआव जाहैबाय जोंना वेस्टार्न मोनगोन आरो, ओमफ्राय फेब कालचार दङ, स्वीट ड्रिम्स दङ आरो जोंनियाव। दा नोंथांमोनहा फुजानि माबाफोर अफार होगासिनो दं? औ, दा जोंनिया जाहैबाय 2,999 खालामोबा DO फ्रि होदों आरो, ओमफ्राय 4,999 खालामोबा जोंहा मोननै DO फ्रि होदों, ओमफ्राय बेग अफार होदों, जुदि 10,000नि शपिं खालामोबा बिथांमोनहा बेग फ्रि मोनगोन मोनसे, बेनि रेन्जआ जाहैबाय 1499 मोन, बेनि अरिजिनेल प्राइसआ, ओमफ्राय जुदि नोंथांमोना 6,999नि शपिं खालामोबा बे बेगखौ 199 पे खालामनानै लानो हागोन। जोंनाव मोनथाम अपसन दं आरो बे बेगआ। दा बेगखौ नायनो हागोन नामा? औ, नायनो हागोन। जोंना जाहैबाय बेनो बेगआ फ्रिया, जोंनाव पिंक दङ, ब्राउन दङ लाइट, ओमफ्राय ब्लेक कालारनि अपसन दङ आरो जोंनि गिफ्टआ, ओमफ्राय नैबे जाहैबाय 4था अपसन जोंनाव DO फ्रिया। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ।